morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्मायाव बर' हारिनि जौगानायनि सायाव नोजोर होयो। आसामनि बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्माया 11 जानुवारि खालि थामथि सानाव बर' हारिनि जौगानायाव आफादनि मख'जाथाव बिफावखौ दिन्थिनाय जादोंमोन। सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया मोनसे आबेगजों बुंफबनाय बिबुंथिनि समाव आफादखौ बर' हारिनि जौगानायनि सिनस्रि होनना बुंदोंमोन। साननि हाबाफारिया डक्टर नार्जारिया बर' लाइमोनफोर आरो फरायसाफोरनि गार्ड अफ अनारनि नुजाथिनायाव सभानि फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो। बिनि उनाव लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' आरो नीलिमा बसुमतारिया हारिनि मुंख्लंफोरनो मान बावो। बर' राव आरो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय सभानि सोलिबाय थानाय नाजानायाव आरोबाव मोनसे माइल खुन्थिया दिन्थिनानै बर' साहित्य सभानि थाखाय मोनसे गोदान नेरसोनखौ डक्टर नार्जारिया नेमखान्थि बादियै बेखेवदोंमोन। डक्टर नार्जारिया गावनि बिबुंथियाव बर'नि सिनायथिखौ रैखा खालामनायाव सभानि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा बुंथिदोंमोन दि 64 बोसोर सिगां बर' साहित्य सभाखौ गायसननाय जायामोनब्ला दिनै बर' हारिया जोबस्रांलांगौमोन। जथुम्मायाव आसाम आरो नसुंसेनि हादरफोर जेरै बांलादेश, नेपाल आरो भुटानजों लोगोसे सोनाब बेंगल, त्रिपुरा, नागालेण्ड, मेघालय आरो अरुणाचल प्रदेश बायदि भारतारि रायजोफोरनिफ्राय बाहागो लागिरिफोरखौ गोसो बोदों। फरायसंगिरिफोर, लिरगिरिफोर आरो हारिमुआरि गोसो गुदुं सुबुंफोरा सानस्रिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो आरो बर' राव आरो हारिमुखौ रैखा खालामनाय आरो दावगाहोनायाव बिहोमा होनो थाखाय ज' जादों। बे हाबाफारिया दिनै 12 जानुवारि खालि मोनसे गेवलां मेलाव जथुम्मायाव जोबहैगोन, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बे जथुम्मायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गुबुन मुंदांखा गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे गोबां केबिनेट मन्थ्रिफोराबो बाहागो लागोन। बे जथुम्माया बर' उनमोनथाइखौ फालिनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावदों आरो बेनि जिउगोनां इयुनखौ रोखा खालामनो नाजानायखौ गोख्रों खालामदों। नैथि खौराङावनो दङ मध्य प्रदेशआव जिउ लोगोरिखौ बुथारना 8 दानसिम देहाखौ फ्रिजआव सोना दोनदों। मध्य प्रदेशनि रेवासीनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे सुबुङा गावनि लिभ-इन पार्टनारखौ बुथारदों आरो बिथांजोनि गोथै सह'खौ 8 दानसिम फ्रिजआव सोना दोनदोंमोन। बुथारजानाय आइजोनि मुंखौ पिंकी प्रजापति होनना मिथिनाय जादों, जायखौ बिनि लोगो सन्जय पडितारा बुथारदोंमोन। बे गिख्रंथाव सैथोआ शुक्रबाराव सोराङाव फैदोंमोन जेब्ला न'नि भारा थागिरिफोरा मोनसे बन्द खथानिफ्राय गाज्रि मोदोमनाय फैनायखौ अजद होदोंमोन। जेब्ला खथाखौ खेवनाय जादोंमोन अब्ला बिबानगिरिफोरा गोथै सह'खौ फ्रिजनि सिङाव नागिरना मोनो। बे जाथाया जायगानि सुबुं समाजखौ सोमोनांहोदों आरो पुलिसआ बे आयदानि सायाव नायबिजिरनाय जागायदों। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। थामथि खौराङावनो दङ मेरापानी सिमनायाव फिन फेग्रा मुवाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। पुलिसआ फेग्रा मुवानि बेरेखायै गावसोरनि हाबाफारिखौ सोलिगासिनो दं। समान महरै पुलिसआ मेरापानीयाव फिन सासे सुबुंखौ फेग्रा मुवाजों लोगोसे खादों। आसाम नागालेण्ड सिमनायाव थिसनजानाय सिआरपिएफ नम्बर 142 आ मोनसे आन्दोनि सुलुंखौ होसोनानै मेरापानीनि बालिगुरिनिफ्राय ड्राग्स फालांगिरि माइनुल हकखौ खानो हादोंमोन। सिआरपिएफआ ड्राग्स फालांगिरिनिफ्राय 24 ग्राम हिर'इन आरो नोगोद रांजों लोगोसे गं 10 फिसा बाक्सुआव गंनै मबाइल जब्द खालामनो हादों। हमजानानै थानाय माइनुलआ गावनो गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवाखौ बाहायोमोन आरो लोगोसे बिथाङा फेग्रा मुवानि फालांगिजों लोब्बाबो दंमोन। सिआरपिएफआ हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ नागालेण्डनि भान्डारी पुलिसनो गथायना होदों। ब्रैथि खौराङावनो दङ मेरापानीयाव सन्देह गोनां बुरमिस सुपारिजों लोगोसे गंसे ट्राक जब्द खालामदों। पुलिसआ मेरापानीयाव मोनसे सन्देह गोनां बुरमिस सुपारिजों लोगोसे गंसे ट्राकखौ जब्द खालामदों। पुलिसजों सरासनस्रा नायबिजिरनाय समाव जब्द खालामजानाय ट्राकआव फ्राय 20 बस्ता सुपारि मोननाय जादोंमोन। जगायग्राया नागालेण्डनिफ्राय गलाघाटनि फारसे ट्राक नम्बर AS01MC2433 नि आन्दोनि खथायाव दोनखुमानाय सुपारि जगायनो नाजादोंमोन। मेरापानी पुलिसआ आथिखालाव ट्राकजों लोगोसे सालायगिरिखौ हमथाबाय आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं। बाथि खौराङावनो दङ कुशवाहानि लुथुमारि मानगावआव पुलिसनि अपारेसनाव गोथां गुलिजों लोगोसे सासे हमजादों। कुशवाहानि लुथुमारि मैनागावआव जाफुंसार पुलिस अपारेसन। पुलिसआ सिग्रोमनाय खालामदोंमोन आरो गंसे पिस्तल आरो गंथाम गोथां गुलिजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादोंमोन। पुलिसआ सिग्रोमनायाव माइनुल हक मुंनि सासे सुबुंखौ खादोंमोन।
पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि हमनानै दोनजानाय सुबुङा लुथिनायनि जाथायाव लोब्बा दंमोन। मैनुल हकखौ आथिखालाव खुसुआ पुलिसआ आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं। 6थि खौरां दङ। आसाम पुलिसआ सिखाव फालांगि अपारेसनखौ फोजोबस्रांदों। आजरायाव 2300 आयेन बेरेखा कफ सिरापनि बथलफोरखौ जब्द खालामदों। आसाम पुलिसआ आजरानि मोनसे गुदामाव मोनसे आयेन बेरेखा अपारेसन बोखांदोंमोन, जायनि जाहोनाव 2300 बथलनिबो बांसिन बन्द खालामजानाय कफ सिराप आरो 18 किल'ग्राम सन्देह गोनां टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। गुदामाव आयेन बेरेखा बेसादफोर दोनथुमनायनि मोनसे खौरां मोननायनि उनाव एसिपि आजरा आरो जायगानि पुलिस हानजाया अपारेसनखौ दैदेनदोंमोन। जिआइएमटि मुलुगसोलोंसालिनि साखाथिनि हाटकुवापारायाव थानाय गुदामा खौरां मोननाय बादिब्ला मोनसे कुरियार सिबिथाइ अपारेसननि महराव मोनसे सिखाव फालांगि मिरु महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि पाटनानिफ्राय सोमजिनाय बेरेखा बेसादखौ आयेन बेरेखा गोनां पार्सेल महरै दोनखोमानाय जादोंमोन आरो शिलंआव दैथायहरनायनि थांखि दंमोन। कुरियार सिबिथायनि मेनेजार, जायनि सिनायथिखौ बिप्लब मजुमदार होनना मिथिनाय जादों, सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै दोननाय जादों। बिबानगिरिफोरा सिखाव फालांगि रिंनि आन्दोआव थानाय गुवार नेटवर्कखौ नागिरनो थाखाय जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।